गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ गुवाहाटीआव बर'फोरा होस्रांजानाय दुखुथिया न'खरफोरखौ एबसुआ खौरां लाहैदों। एबसुनि आफादगिरि देपेन बर'आ खौरां लाहैना न'-बां सिफाय जानाय होस्रांजानाय दुखुथिया सुबुंफोरनि रैखाथि आरो सरासनस्रा जिउ खुंनो मोनफिननांगौनि थाखाय आसाम सोरखारजों सावरायनानै एबसुआ थाबैनो राहा लागोन होनना बुंथियो। दुखुथिया न'खरफोरनि रैखाथि आरो मोनथायनि थाखाय एबसुआ अराय जुजिगोन होनना खोथा होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर'नि बर' सिखोना जोहोलावनि मुसुखा बानायनाया जाफुंसार जानायनि उनाव बेखौ दिनै फुंनि 10 रिंगायाव बेखेवना होगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। खौरां मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि जारबारियाव बेखेवना होगोन। सिखोना जोहोलावनि मुसुखाखौ सनानि गाबजों बानायनाय जादों। गासै गोजौआ 19 फुट गोसागोन। धुबुरीयाव हान्था मेलाव पुलिसा गं 200 इ-रिक्सा जब्द खालामनानै जुरिमाना फोनांदों। आथिखालाव इ-रिक्सा एबा फिरफिलि ट'ट'फोरनि बांद्राय आब्रुथि गैयै सोलिनायखौ आसामनि गोबां लोगोफोराव नुनो मोन्दों। रबिबारखालि धुबुरी नोगोराव हान्था मेला पुलिसा गासै गं 200 इ-रिक्सा एबा फिरफिलि ट'ट' गारिखौ जब्द खालामनानै जुरिमाना फोनांदों। हान्था मेला पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसोरनि बांसिनानो जेबो रेजिस्ट्रेसन गैया आरो नाम्बार प्लेटबो गैया। लोगोसे आथिखालाव इ-रिक्साफोरनि थाखाय नोगोरनि लामाया बांसिन समावनो जाम जानानै थायो। जाहोनाव गोबां लामा हान्थागिरिफोरा जोबोद उसुबिदायाव गोग्लैयो। ओजोंहाय खायफा ट्राफिकनि नेमखान्थिजों सोलिया, बेखायनो बे हाबाफारिखौ पुलिसा लानो गोनां जादों होननानै सुलुङाव फोरमायबावदों। गिथावना जानाय फारसे दैबानानि थासारिया निपक'आ खुलिना होबाय। रङा नदि आरो दिखं बान्दोनि दैखौ लखिमपुर जिल्ला प्रसासना मोनसे खौरां हरदों। खाथिनि सुबुंफोरखौ सांग्रां जानो खावलायहरदों। हगारना होनाय दैया साहा आसामाव गोबां खहा खालामनो हागौ। दैनि बिबाङा बारा जानायनि थाखायनो गेटखौ खुलिना होनायनि थिरांथा। मख'जाथावदि साननैसो सिगांनिफ्रायनो हाबाय थानाय अखानि थाखाय रायजोआव दैबानाया गिथावना महर लागासिनो। कामरुगाव हरखाबनो फैनाय दैबानायाव बुखारलांजानाय सानै गथ'फोरा दैबाना जानायखौ नायनो थांदोंमोन। सासेखौ रायजोफोरा बासायनो हायो आरो गुबुन सासेखौ बासायनो हायासै। बाक्सानि कक्लाबारि फरिसदनि बियाब आरो लोगोसे सापागुरि बिधान सभा बियाबनि सिंनि खोला दुबायावबो खालादिया दैसाया हा खुरखाना रायजोफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोदों। आगोलावबो बे जायगानि 20सो नखरफोरा गारना खारनांनो गोनां जादोंमोन गावनि न'खौ हा खुरखानायनि थाखायनो। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।